गोदान भिडिअस मोननो जोंनि चेनेल माने साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेनि खाथियाव बेल आइकनखौ थुनानै ला गोजोन्थों। दिन्थिनो नागिरदों आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना नुनो मोनदों भैरबकुन्द हाजो। बे भैरबकुन्दआहाय जोंनि उदालगुरि जिल्लानि जोंनि बाउन्डारियाव गोलैयो आरो बेवहाय थानाय समायना नुथायखौ जोङो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। बेवहाय आंनि बेकग्राउन्डआवहाय समायना हाजो दङ। बेजों लोगोसे बेनि खाथियावनो जोङो दैसानि जिङाव दङ आरो बेवहाय दैसानि जिङावनो जोङो पिकनिक जाफैदों दिनै। आरो बे पिकनिक स्पटआ ओरैबायदि माने सुबुंजों अनसायजादों जे बेवहाय गोजान गोजान जायगानिफ्राय क'क्राझार जिल्लानिफ्राय, चिरां जिल्लानिफ्राय, बाक्सा जिल्लानिफ्राय आरो जोंनि बेथिंजाय धेमाजि जिल्लानिफ्राय गोबां माने हानजा हानजा सुबुंफ्रा बेवहाय पिकनिक जाफैदों। लोगोसे राजथावनि दिसपुरनिफ्रायबो बेवहाय गोबां मानसिफ्रा हानजा हानजा बेवहाय बास लानानै बायदिसिना फिसा फिसा गारि लानानै बेवहाय पिकनिक जाफैदों। जोङो नोंथांमोनखौ दिन्थिनो नागिरदों बायदिसिना रोखोमनि नुथाय, जाय नुथायफोरखौ नुनानै नोंथांमोना थारैनो गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोनाबो बेवहाय पिकनिक जाफैनांगोन। बेवहाय गोबां हानजा हानजा सुबुंफ्राहाय पिकनिक जाफैदों। जायखिजाया नोंथांमोनखौ जोङो बेवहाय जानाय बायदिसिना रोखोमनि नुथायफोरखौ जों नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरगोन। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर ना तू जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर ना तू जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए। याद आते
मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने Happy New Year 2019 Happy New Year Happy New Year